बोरैबा गिलुं गिलुंबो मोनदों आंनि हिनजावखौ लानानै। सिंजोला हरै बो बो ओरैबायदि गिलुं गिलुं मोनदों। मानो होनब्ला दाखालिसो घटना जादों। बै हासरायाव फांसन गानो फैदोंमोन, आंबो गानो फैयाखैमोन, नायनोसो फैदोंमोन। ओइदिनखालि बैसागोनि 12 थारिख। दा बेफोरबायदियावनो हमनानै लादो, जेराव जाबादि मालाय रंजाफुदों बाजाफुदों, जोंहा नायग्राया नायदों, खुन्था गोबा गोबा, सोरबा सियाराव जिरायनो मोननाया मोनदों, सोरबा सियाराव जिरायनो मोनिया गसंबायनानै नायदों, सोरबा हान्थु रुवायनायफोरा हान्थु हमै हमै नायदों। गुबुनजों दाजाथों आंनि गोसो थोनाया, मालायदो जादाथों आंनि गोसो थोनाया होनलायलायदों। बार एसे मोजां मोजां मेथाइ। बेफोरबादि समाव जाबादि बारहुंखाया हौ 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 फैना होबाय। इसोर रावबो जेबो गैया। इसोर हाखु दाखुनो बे हलनि बे फैसालिनि गासैबो थुम्बुरखौ बिरखार होनानै बै दिरुङा जेरै थायो बेयाव हाबायाव रङिन पेपार सिथाबनाय बायदिल' सिथाबनानै थादों। इसोर हाय खारनायावथ' खारनाय मा जालांदोंथाय जेबोखौनो बुजिला। जाय गासिनो खुग्लुबजादों, गासिनो जालांदों, गासिनो जालांदों। सोरनि सेन्देल थालांदों, सोरनि लंपेन्ट थालांदों, सोरनि दख'ना थालांदों। नङा नङा, दख'ना थालाङाखै दे, थारमाने आथुराव नुलांदों, जुमग्राया थालांदोंमोन। औ सेन्देलाथ' आमदानि। थाङै थाङै खारै खारै आंबो ग्रोब 3थासो समाव न' मोनहैबाय। जेब्ला न' मोनहैयो हिनजावाथ' दरखौ ग्रेट सुंथाना दोनदों। जेब्ला दरखौ ग्रेट सुंथाना दोनो अब्ला लासै फैजोबा बाबु मा बाबु मा मेंनायबो दं। बाबु मा सिखारदोलै बाबु मा। सिखाराबो रावबो होआ, सिखारनायाथ' गोजाननि खोथा, रावखौबो होखाया। जेब्ला आं आंनियाबो थर थुला रासि नालाय, जिबौ दन्दानि रागा दंखायो जेराव। बाबु मा नोमा होननासो बुंहरबाय। बेबो मिथिखादों आन्दाजखौ। बै 3:30 गाहामाव 3था गाहामाव सोर हौवाया बबे फैनानै बिसिखौ फोजाफैयो। सेस जाबादि दावराव। नङालै बाबु मा, आं मेंनानै फैदों, आं मेंनानै फैदों, दरखौल' खेंथारदो खेंथारदो होनना बुंबाय। मा दरखौ होनदों हा, नारखेंना हाब गुन्दा दाउला होनना बुंबाय। या सेसानो जाखाबाय। मानो होनना बुङोब्ला हिनजावफोरनि खामानिया हौवाफोरनिख्रुइ मोनसे बारानो। बबे मोनसेया बाराथाय? हौवाफोरनिख्रुइ हिनजावफोरनिया मोनसे बारा। ओरैबायदि बारा समान समान खामानिखौ मावलायलायबाय थायो। फुङाव दर खेवनायाबो हिनजावनि, दर सुंनायाबो उन्दुजासिम हिनजावनि, बेयावनो मोनसे बारा जाहैदों। ओंखायनो हिनजावा बारा रागा जायो, जायखि टाइमाव दर खेंना होनो बायो। बेफोरबायदि खोमा। आं बुंनायावसो बुजिदों, मोथो मोथो सिरि सिरिनो जेन तेन दरजाया खेंनानै होबाय। आंबो मोथो मोथो उन्दुहैबाय, मेंनायजों जाबजों बारहुंखानि खारनाय। इसोर बबेबा बिफां बायसिनगौबा थिं जाबसिनगौबा सानै सानै न' मोनफैनाय। बेनिफ्राय सोरांबाय। जेब्ला सोराङो, सोरांनाय लोगो लोगो हिनजावाथ' आरो दरखौ खेबसे खेवहोनांबाय। हासिब सिबबाय, मेगना नायनो हाया, खोमाया थोंग्रै दंखायो आंनाबो। बिमानि खर'आ, बिमानि फिसाया दाउलाया थोआखै थोआखै असलि असलि खोथाल' बुंबाय थाबाय। मा जाखोथाय आं जेबोखौनो फाथाखौ मोनाखिसै। ए नांबावगौ नांबावगौ, ए जेबो बुजाखिसै। उनाव थानो हाथारनि जेनथेन बुंहरनायसै मुगुर मुसिनो। नोंहा मा जादोंलै हा? नोंहा मा जादों? जायाखै दाउला जायाखै। बैसां सिङाव नाय, बै बैसां सिङाव नाय, बै बैसां सिङाव नाय होनना बुङो। बैसां सिङावलाय मा थानो? हा हा थागोन बस्था गिजि आथिं उग्रा थागोन होनना बुङो। नाय दाउला बैसां सिङाव नाय। आयै बैसां सिङावलाय मा थामारगोनलै सानबाय आं। जेन थेन बाख्लायना नायबाय हिनजावनानो कारेक मार। दानि हराव खारबो खारसि सोरनिबा सेन्देलखौ गाननांगौ, सोरनिबा सेन्देल गानदों, हौवानि खबसे हिनजावनि खबसे सेन्देलखौ गानदां। बेफोरबायदि हिनजावजों रायजायाबा मा जानोसै बेलाय। आं बेफोरबायदि जादों आंनि घटनाया। अब्लाबो जेन थेन दिनै गाखोथारबाय।